हाय लोगोफोर कपाल सरगयारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोबाय। देग्लाय अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानो हमदों बा जाबाय थादों, बेनिनो एसे नुथाय खोन्थानो नागिरदों, नायलांबाय थादों अननानै। कुनु बोसोराव गाखोफेरामोन जेनाखि दैमानि दैया देग्लाय लामा साहि गाखोजोबनानै न' सिथ्ला हाबजोबदों आरो गासैनिबो फुख्रिनि नाया ओंखारलांजोबदों दैमानि दैया हाबख्लायजोबनानै। कुनु बोसोर बिदि फाग्लानि दैया हाबफेरामोन। देग्लाय बोरै मा जाखो, भुटानासो हेगारदों होननाय खोनादों। अखायाबो हाबाय थादों हानायालाय। नायदो, कुनु दिनाव बिदि जोंनि लामाफोराव बा सिख्लायाव दै गाखोफेरामोन। देग्लाय हाइस्ट बयनिख्रुइ साबसिन दैबाना होनना बा देरसिन दैबाना होनना बुंजागोन। गोबाङानो गोबां लस जादों। ना थांजोबदों, सोरनिबा न' गुगालांदों, सोरनिबा न'बो एसे गंफा गंनै बायदों। लामायाबो दै खारनायनि जाहोनाव गोबां खहायलांबाय। नैबे जोंनि तामुलपुर मादारबारि एरियानि दैबानानि नुथाय। आरो आङो समनि आंखालाव साइडआव थांनो हायासै, जेनेबा लामायाव गोबां गिदिर दै बारिदोंमोन। आंनि फुख्रिनि नाया ओंखारलांनायनि जाहोनाव ओंखारलांनो हादिया, ना होबथानाय समा थांदों।